जों जाथिनि थाखाय थैथांनांबोनाय मानसि जों जाथिनि खौसेखौ जों लुगैयो एबसुनि आफादगिरिया खावलायनायखौ जों वेलकाम खालाम मोन्नैबो हानजाया खुनु सर्त लालायना कन्डिशन बा सर्त लालायबा बे साक्सेस जानाय नङा मोन्नैबो हानजाया गावबा गावनि एसेबाबो आइडिय'लजिफोरखौ सोलाय सोल' खालामनानै खौसे जानांगोन होमब्लासो साक्सेस जागोन बे बर'नि सिनस्रिनि गोथार आफादनि आफादगिरिखौ दिनै धमखि होलायनो हादों सासे बाङालि बिएमआ बे काउन्सिलावबो जुदि क'क्राझारावबो जुदि बायदिबाय बोरैबा राजनितिकनि मेरफागाव गोग्लैना जुदि बाङालि मानसिया सिएम जानांगौबा बे बर'आ बहा थाबावगोन बर' आन्दलनावबो हाजार हाजार बुथार जाबाय सेंग्रा सिख्ला सोरबा बिमाया फिसाखौ खोमानांबाय खाफालनि सिन्दुर खोमानांबाय बुख्रेब जाबाय बेंगुरा बेंगा फुजा बेबायदि जानानै थानांबाय दा बे नोंथाङा सोर आं सोर बे सोर बै सोर जों बयबो बर'निनो फिसा जों बाहायनो जोनोम जादों बाहायनो थांनानै थानांगोन बाहायनो जों खौसे जानांगोन जोंनि रावखौ बाहायनो जों फोथांनानै लाखिगोन जों जुदि खौसे जानानै जोंनि हा राव भाषाखौ जुदि जोङो बासायनानै लाखिनो हायाबा बासायनानै लाखिनो हायाबा खुनु राजनितिक पार्टिया जाथि फोथांनो हाया दिनै जों बाहाय जोंहा दिनै भैरबकुन्द'आव जोंनि एक्स भलन्टियार फर्सनि सेन्ट्रेलनि एक्जिकिउटिभ मिटिं जिरायदों बाहाय जोंहा माखासे गोबां सावरायनो गोनां दंमोन नैबे भैरबकुन्द'नि बे फरेस्ट माने आइबिआव जोंखौ जायगा होनाय बिथांमोनखौ जों साबायखर होयो आरो जोंहा बे दिनैनि बे एक्जिकिउटिभआव जों गोबां जिल्लाफोरनि जों रिपर्ट लाबाय जोंनि 6टा जिल्ला दङ बे 6टा जिल्लानिफ्राय जों रिपर्ट लाजोब्बाय आगन्तुक जोंहा फरकामिं जिथु दिल्ली प्रग्राम दं माबा मेम'रेन्डाम साबमिट हैनाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेनि सायाव जों मोजाङै रायज्लायनानै जिल्ला आफादफोरनिफ्राय जोङो रिपर्टखौ लालायजोब्बाय खोब मोजां बयबो सांग्राङै दङ दा जोङो थारिखखौल' थिग होनो हायाखै जों फैगोन सेप्तेम्बरनि फार्स्ट उइकआवनो जों पारमिसन थाखाय जोङो माखासे डेलिगेसन टिम थांनाय जागोन दिल्लीसिम बेनि उनाव माला एपइन्टमेन्ट होयो जोंखौ मेम'रेन्डाम साबमिट खालामनायनि बे जिनिसखौ जोङो सिगांनो रायज्लायनानै दिल्ली प्रग्रामनि माखासे पारमिसन थाखाय सिलेक्सन साब्रै मानसिखौ जों सिलेक्सन खालामनाय जादों बेथ' जोंनि सेकेन्ड फेज आन्दलन थांनाय जों फार्स्ट 1987आवनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जों आलादा हादोर सेपारेट स्टेटनि थाखाय माने बुरलुंबुथुरनि साहानिफ्राय आपटु गंगार हाजोसिम आरो जोंहा संकसनिफ्राय सदियासिम बेखिनि गासै एरियाखौ लानानै जोङो आलादा हादोरनि नामै आन्दलन खालामबोदों बिग्रायबोदों आरो बेखौ जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायावनो बे आन्दलनाव जोङो भलन्टियार फर्स हिसाबै जों बाहागो लाबोदोंमोन आरोखि दा बेनो जोंनियाव गोबां राजनितिकनि माने भलन्टियार फर्सआव सिगाङाव थाखानाय गोबां राजनितिकआव बिथांमोना दंफाहैयो थेवबो बिथांमोनखौ जों बयखौबो बोजबो आरो जोंनियाव खुनु राजनितिकनि बेबस्था गैया जोंनि प्लेटफर्माव खुनु राजनितिकनि रायज्लायनाय सावरायनाय जाया थारमाने मानो होनबा नोंथाङा जिखि राजनितिकआव थाया माने बिथाङा जिखि राजनितिकआव थाङा माने खिन्थु जोंनि प्लेटफर्माव फैनानै गावबागाव राजनितिक हान्जानि बाथ्रा जोंनि प्लेटफर्माव रायज्लायनायखौ जोङो माने जोंनि संबिधाना थिना आरोखि जोंहा निजा संबिधान दं जों रावजोंबो दाजानाय नङा जों थांनाय 2022आवनो 18 जानुवारि डिसेम्बराव मसलपुराव जों बेखौ फेबेङै माने गुवारै दाफुंनाय जादों एक्स भलन्टियार फर्सखौ बेखौ जों दाफिननाय जादों दा जोङो फैगौ समफ्राव जोङो बड'लेण्डनि थाखाय जोङो गोदोनि बायदिथ' जों दा दावहा नांनो हाला जोंहाबो बैसो गैला बे जाबाय जों गणतान्त्रिक भाबै नन भायलेन्स हिसाबै जोङो आन्दलन खालामलांबाय थागोन आरो जोङो बर' माहारिफोरखौ खौसेयै लाबोनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ आरो मबिलाइज खालामगासिनो दं आरो जों साक्सेसफुल जागासिनो दं आरो बे बाथ्राखौथ' जों आगोलावबो ससियेल मिडियाआवबो जोंनि एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय जों बुंखानाय जादों जे मोन्नैबो पार्टिया खौसे जालायनांगौ मानो होनबा जों बर'जों बर'
मोनसे एसेल' फिसा हारिया जुदि गावस्रालायोबा जोंहा बाव पलिटिकेलि बिराद जाथिया माने नाख्रेबजायो गोग्लैसोनानै थायो बेनिखायनो जों आगोलबो बुंबोदों आरो दा जिथु एबसुनि आबादगिरि बिथाङा जिथु माने खावलायदों मोननैबो पार्टिखौ बेखौ जोंबो वेलकाम खालामो खारन जोंबो लुगैयो जों जाथिनि थाखाय थैथां नांबोनाय मानसि जों जाथिनि सार्थनि थाखायनो जोङो गोदोनिफ्रायनो खामानि मावबोदों बेनिखायनो जों जाथिनि खौसेखौ जों लुगैयो आरो बेखौ एबसुनि आफादगिरिया खावलायनायखौ जों वेलकाम खालामो खिन्थु बेनो जाहाथे मोननैबो हान्जाया खुनु सर्त लालायनाङा कन्डिसन बा सर्त लालायबा बे साक्सेस जानाय नङा मोननैबो हान्जाया गावबा गावनि एसेबाबो आइडिय'लजिफोरखौ सोलाय सोल' खालामनानै खौसे जानांगोन होमब्लासो साक्सेस जागोन आरो बाहाय एबसुनि आफादगिरि बिथांखौबो आं खावलायो जाहाथे बिथाङाबो खुनु माने डिजाइनार बायदि माने माबा लानो नाङा माने गोसो गोथारै बिथाङाबो माने मोजाङै मिडिएटर बायदि जानानै गेजेराव गसंनानै गार्जेन बायदि जानाय बायदियै माने माबा खालामनांगौ नांगौ जायोबा जोंबो सापर्ट होगोन बे आरो जोंनि माबानिफ्राय मानो होनबा दिनै मोननै पार्टिजों ओरैबायदि उसुबिदा जाबाय आरो बिसेसकै आं मिडिया इउटुबार बिथांमोनखौ खावलायो जे जायनो गोसो बेनो बे मोनसे इउनिफिकेसन बे मोननै पार्टिजों खौसे जानो नागिरनाय बेलायाव जाहाथे गोसोबायदि बुंलाबाया खारन बेनि थाखायनो बे बुंलाबायनायनि सायावनो गोबां मानसिफोरनि गेजेराव गोबां गामि ओनसोलाव गोबां माबायाव जोंनि बर' समाजाव बेले बेजे सोरजियो सृष्टि जायो बेनिखायनो आं खावलायो नोंथांमोनाबो बे इउटुबार बा मिडियाफ्रा एसे सानै हयै मोजाङै बुंनांगौ मानो होनबा बिराद गाज्रि सम दा बिराद गाज्रि सम ओरैबायदि सम दिनै सासे बर'नि सिनस्रि बे बर'नि सिनस्रिनि गोथार आफादनि आफादगिरिखौ दिनै धमखि होलायनो हादों सासे बाङालि बिएमआ मानो धमखि होनो हादों दिनै त्रिपुरा बायदिखौ नाय त्रिपुराया त्रिपुरि गैला त्रिपुरानि बर'आ गैला बिसोरो रिफुजि जाजोब्बाय सब बांलादेशनिफ्राय हिन्दु बांलादेशनिफ्राय बाङालिफोर हाबफैनानै त्रिपुराखौ गावसिनि दखलाव लांबाय बेंगलिनि सरकार दा बेनिफ्राय आसामाव सोर दङ आसामखौ सोर सालायदों बेंगलि गोजा आसुनि देरसिन लिडारानो बिथांनि पान्जामुथिखौ नायोबा बिथाङानो बेंगलि असमनि गिदिर गिदिर मिनिस्टारफ्रानो जाय गिदिर गिदिर बिबानाव लानाय बिथांमोना सोब बाहेरानिफ्राय फैनाय गोजा ओरैनो असमिया होननानैल' बुंनानै लायो गावसोर माने गावसोरनो सालायगासिनो दं आरो दिनै माने माबा थांनाय 1986निफ्राय जिथु माने एजिपि सरकार दादों बे माने एजिपिआवबो प्रफुल्ल महन्तआनो सालायदों बेनो आसुनि लिडार बिथाङाथ' कमुनिस्टनिफ्राय फैनायमोन बिथांबो बिदेशिसो बेनिखायनो जों खोब साननो गोनां बेनो जुदि जोंनि बे काउन्सिलावबो जुदि क'क्राझारावबो जुदि बायदिबाय बोरैबा राजनितिकनि मेरपाकाव गोग्लैना जुदि बाङालि मानसिया सिएम जानांगौबा बे बर'आ बहा थाबावगोन आं दा बेखौनो खावलायो बर' रायजो राजाफोराबो सांग्रां जानांसिगौ दा दिनै खौसेयाव फैनो नाजादों बेखौ जों बयबो लुगैयो जाहाथे जोङो खौसे जायोब्ला थांनानै थागोन गावस्रायोबा जों जोबस्रांलांगोन बेनिखायनो जों खौसे जानांगौ जों गोदोनिफ्रायनो बहुद सहायबोबाय नागा रेंमा गफुर माबायावबो जों दाउ अमा बायदि दानजाबोबाय दानथार जाबोबाय बर' आन्दलनावबो हाजार हाजार बुथार जाबाय सेंग्रा सिख्ला सोरबा बिमाया फिसाखौ खोमानांबाय खाफालनि सिन्दुर खोमानांबाय बुख्रेब जाबाय बेंगुरा बेंगा फुजा बेबायदि जानानै थानांबाय दा बेफोरनि बे जोहोलावजोफोरनि जिथु दान होनाय जिउखौ बे दान होनाय जिउफोरखौ गोसोखांनानै जोङो दुखु मोनो बेनिखायनो बयबो बर' ओनसोलनि बर'फोर गासैबो बुहुमनि खौसेखौनो जों बर'खौनो जों खौसे जानायखौ लुबैयो आरो जानांगौ जों गले गले खावलायो बुहुमनि बर'फोर खौसे जा आरो जाहाथे खुनु गुबुन राजनैतिक हान्जानि मेरफाखौ जों गोलैनाङा खुनु दालालिफोरनि बाथ्रायाव जोङो माने थांनो नाङा जों खौसे जों बर' हिसाबै जों थांनानै थानो लुबैयो बर'नि रायजो नांगौ जोंनो जों आन्दलन खालामबाय थागोन नोंथांमोना सापर्ट हो आरो जों खौसे थांनानै थानांगोन खौसे नङाबा जोङो गोग्लैनानै गावबागाव सेरखाय बेरखाय जानानै बेबायदिनो दाउ अमा बायदि जों बुथारला जाबाय थागोन आलायसिनो निस्सय मानो होनबा दिनै थां माने हाबा खेरायाव थां
बाहाय थांनायावबो नुयो माने फारसेथिं मोनसे पार्टी माने बिदा फंबाय न'खरनि मानसिजोंनो नायलायनो हाया खिन्थु जोंनि नुनायाव मा बियो बे जाहैबाय जोंनि नुनायाव बर' हारिनि मोनसे बिराद इयुननि बिराद धंस'नि मोनसे लामा बियो नंगौना नङा गावजों गाव खौसे जानांगौ नोंथाङा सोर आं सोर बे सोर बै सोर जों बयबो बर'नि फिसा जों बाहायनो जोनोम जादों बाहायनो थांनानै थानांगोन बाहायनो जों खौसे जानांगोन जोंनि रावखौ बाहायनो जों फोथांनानै लाखिगोन जोंनि बिमा बिफा जोंनि हा हु जोंनि गथ' गथाय गासिबो बिदा फंबाय बिब' बिनानाव गथ' गथाय रायजो जों जुदि खौसे जानानै जोंनि हा हु राव भाषाखौ जुदि जोङो बासिनानै लाखिनो हायाबा बासायनानै लाखिनो हायाबा खुनु राजनितिक पार्टिया जाथि फोथांनो हाया खारन मोनसे जाथिजों रावबो राजनितिकआ थांनानै थाया बिसोरनो मा नांगौ देरहानो थाखाय गुबुन गुबुन हारिनि भटबो नांगौ जायो बिसोरो गेजेराव सोनानै नोंजों आंजों गावजों गाव नांलाय खमलाय सृष्टि खालामनानै गाव माबोरै देरहानो हायो बेनो बाथ्रा बिथांमोनाथ' बुंनायाव माहिर गोदै बिराद रोंगौ सालाय बिजौआवनो बिथांमोननि बाथ्रा बेनिखायनो जों बर'आ दा खौसे जानायनि मोनसे माबायाव फैनांगौ आं ओंखायनो गले गले बेखौनो खावलायो जे एबसुनि आफादगिरि बिथाङा जिथु इनिसियेटिभ लादों जिथु माने माबा लादों बेखौ जों वेलकाम खालामो जोंबो सापर्ट दङ आरो बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननैबो पार्टिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों गुरै खावलायहरो एक्स भलन्टियार फर्सनि जानानै जाथिनि स्वार्थआव एटलिस्ट नोंथांमोना माने गाव गावनि राजनितिकनि जिथु हार्डवेस्ट मोनसे गावनि मोनसे गांनाय लुबैनाय बेखौ एसे नागारनानै खमसे खम जाथिनि थाखाय एसे सिन्था खालामनानै खौसे जानायखौ जों लुबैयो बेनिखायनो आं बिथांमोननिसिमबो बर' बुंलायै माने खौसेनि थाखाय खावलायहरनाय जाबाय एक्स भलन्टियार फर्स गोजोन्थों जय बर' हारिनि